हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एन बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय। नै दा जोङो थांनो ओंखारदों लोगोफोर बाथौनि प्रग्रामाव। दिनै गेवलां मेल दङ, मैयानिफ्रायनो जादोंमोन। ओमफ्राय दिनै गेवलां मेल जों बेयाव दा थांनो ओंखारदों। थुदो नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासे नायलांदो। थुदो बिदिब्ला। फिल मोनबाय दासो नै गोबाव नेनानै होनदो सिन्था गैया। नै दा मोनफैबाय जों लोगोफोर थांनोसै मिटिङाव ओरै हाबहैनोसै। नै दा सफैबाय जोङो मिटिं जानाय जायगायाव लोगोफोर। मिटिङाथ' सोलिगासिनो जागासिनो। ओमफ्राय दा जोंबो खोनासंसै दसे मिटिंखौ। ओइ थिनथ'दो मानसिखौनोथ' ओंखारहैनोसै। नोरै बारस'लांसिगोन जोङो। लोगो लोगो सारखौ बे माइनाव बिसम्बिनि सायाव बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायो। जे जाखो केमेराया केमेरामा गेस्ट हाउस बानायदों। नैयाव आरामसे जिरायनानै थानो हायो, बार खोलो खोलोथार जायगाया, आलासि जिरायग्रा। नै डाइनिं हलाव सफैबाय जोङो। डाइनिं हला मानसिफोर गैथ'वा बारा। फैबाय जाग्रा गैथ'वा, नै रानग्राफोर गोजा गासिबो। नै नोंसोरखौ माबायाव ब्लगाव नुसिगोन। ओरैहाय संनाय खावनाय सेन्देल सोनो मोनो ने? नै ओंखामा संखांनाय होनदो। ओंखाम ओंख्रि संनायखौ दे ने एसे र'। मा ओंख्रि? अनला। ए नै अनला ओंख्रि। नै लेस्रा भाजा, ओमफ्राय नैयाव एवदों मा होनो बे बरा, फान्थाव बरा एवदों बेयाव। ओमफ्राय ओरैहाय आलु भाजा एवगासिनो नैयाव। मिरामिससोना इयो अनलायाथ'? अनलाया मिरामिस। ओमफ्राय नै ओरै हागासिनोबो दं आरोबाव नै आलु हागासिनो, मैगं हागासिनो ओरैजाय। नै रेडि जाहांजोब्बायानो गासिबो संनाय खावनाया। जाहांगोन आरो बेबो डाइनिं हला बेबो मोनसे। ओमफ्राय नै दैफोरा रेडि जाखाजोब्बाय गासिबो। मिटिङा दासो सोलिगासिनो नालाय जाग्राफ्रा गैथ'आ आरो दा। लोगोफोर नै दा ओंखाम जानाया जागायहांगासिनो। जाफैगासिनो मानसिफ्रा फैगासिनो दा। ओजों डाइनिं हल मोनसेयावबो जाहैबाय मानसिफ्रा बुरजायैनो। दा मिटिङा जोबथ'वाखै। ओंखाम जागासिनो। नों हारसिं फैनाय ना मानो? ओंखाम जागासिनो। लायदो बाल। थाइसे जाबाय। दे बिखुनजोसो इसोर आंनि गासिबो बिखुनजो गोजासो। गोथाव जाथारदों दा? ए दे जादो दे। गोथाव जादों बायदि नुदों आङो। दे साइजखौ नायनानै गोथाव जादों बायदि नुदों। जोंबो जाथ'खायाखै नालाय। जिरायगासिनो गथ'फोर लालायनो थांगासिनो। सुपुरसिं कसारि
मुसलपुर जिल्ला सालबारि जिल्ला दौरि दंफैयो नामा सारा सफुरसिं आस्सा नुजाफैनो हाथ'वाखै बिथाङा समायाव नुजाफैयोब्ला जों हाबाफारि हिसाबै बिथांखौ सिनायथि होफिनगोन जोंनि दिनैनि सिनायथि होनाय हाबाफारिखौ जों बेखिनियावनो दोनथ'बाय नांगौ जायोबा जों उनाव होसिगोन दा हाबाफारि बायदियै आं आफादगिरि आब'खौ जोंनि दिनैनि बे आफादखौ सालायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय बे समाव जोंहा आलासि आरो सिनायथि होनो सासे थालांबावदों बिथांनि मुङानो जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रिमा रमिला बसुमतारी बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय दा जों मोसानाय नायनोसै दायो डनेसन होनाय हाबाफारि सोलिगासिनो बिथाङा जोंनि बुंसार होगोन बोसोन होगोन सावरायगोन बिथाङानो जाहैबाय जोंनि दुलाराय खामानि मावो बेफोर गासै गायगेना गोरोन्थि थाखाय जोङो बोराइ बाथौखौ जेरै निमाहा बियो थिग बे बाथ्रा होनायजों लोगोसे सोलोंथाइनि गोनांथि बे आयदानि सायाव बिथाङा गुवारै जोंनो बोसोन होगोन फोसाबनायनि लामायाव जोङो माइनाव आफादा गाहाय आफादनो माखासे थांखि दैथायहरदों लुबैयाखै थेवबो जोङो माखासे थांखि लानो हादों जेराव माने जोंनि माइनावफ्रा खामानि मावनो सहज जायो गोरलै जायो बेफोर थांखिफोरखौ जोङो लानो हादों जोंनि गेजेराव गोबां खोमसि फोथायनाय जायो आरो बांसिनै आइजोफोरनि सायाव जायो बिनि सायाव मेडाममोनहा माइनाव आफादनि गेजेरजों माबाफोर थांखि लादों नामा जोंनि थांखियाथ' बेनो बे माइनाव आफादनि गेजेरजों जोंनि समाजाव माखासे गेना गोरोन्थि बा जेराव परिबेसा माने गोजोन नङा बेले बेजे बेफोरखौ जोङो बोस्रांनो थाखायनो माखासे थांखिखौ लानो हादों दा बे थांखिनि थाखायनो दिनै जोङो माइनावफोरनि गेजेरावनो जिहेतु खोमसि फोथायनाया बारा जायो बे खोमसि फोथायनायखौ होखारनो थाखायनो दिनै मोनसे आर'जनि हाबाफारि जों धोरोमनि चर्चा खालामदों जेराव माने धोरोमनि चर्चा जाया जाय धोरोमाव बेवहाय माने मोजां आसारखान्थि बा मोजां परिबेसा समाजाव आसारखान्थिखौ नेम निथिया गेबें जायो बेखायनो जों धोरोमनि गेजेरजों आर'ज खालामनायनि गेजेरजों बाथौ धोरोमा मा बेनि गेजेरजों जों मा जिउनि थांना थानायाव बा थैनायसिम जों माखासे बान्दो बे बान्दोफोर जों आसारखान्थि हिसाबै जों मावफुङो बेफोरनि गेजेरजों जोङो माखासे सोलोंनो गोनां जोंहा आयदा दङ जायखौ जों धोरोमाव जेब्ला जों हाबगोन धोरोमखौ स्टाडि खालामगोन अब्लासो जों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो हागोन आरो बेनि गेजेरजोंनो जोंनियाव गुबुन जायफ्रा माने धोरोमनि फारसे मिथिनो नाजाया आरो बिथांमोना माने धोरोमनि सरसा गैया बेफोरबायदि जायगायाव माने बांसिन खोमसि फोथायनाया फैयो बायदिसिना थांनायनि गेजेरजों बायदिसिना बेबायदिनो बायदिसिना नेमखान्थि जाय नेमखान्थिया धोरोमनि हेंथा बेफोरबायदिनि गेजेरजों खामानि मावलांनायखौ नुनो मोनदों आरो बेफोरखौनो जोङो फोसाबनो थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा माखासे थांखिनि गेजेरजों गोबां माइनावफोर जिल्लानि माइनावफोरखौ हांख्रायनानै दिनै जों नैबे समसिम दिनैनि बे समसिम जोङो गोबां जौगानायखौ जों नुनो मोनो सांग्रांथिखौ नुनो मोनो इयुनावबो जोङो बेबायदि खामानि मावलांनो हागोन जेराव माने जोंनि खोमसि फोथायनायखौ जों होखारनो हागोन बे जोंनि फोथायनाय आरो बेखायनो जोङो बोराइ बाथौनि सायाव जों आर'ज गाबबाय थायो आर'जनि गेजेरजों